हाय लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों जे भारताव दाजानाय इडुकेसन कमिसनफोरनि सोमोन्दै। भारताव गासै सिगांनिफ्राय दासिम मा इडुकेसन कमिसन दाबोनाय जाखो आरो माबे मायथाइयाव बेफोरखौ दानाय जाखो बेफोरनि सोमोन्दै बाहाय फोरमायनो आखायाव लादों, जायखौ कम्पिटिटिभ एग्जामाव सोङो। मोनफ्रोम एग्जामावनो बेखौ सोंनाय जायो। बेनिनो बबेबा नङा बबेबा मोनसे कम्पिटिटिभ एग्जामाव बेफोरनिनो बबेबा मोनसे कमिसनखौ सोंनाय जायो। माब्ला दानाय जादोंमोन, बबेयाव दानाय जादोंमोन, बेफोरबादि। दा बेफोरनि सायावनो नोंथांमोननो आङो जिके टाइपनि कुइसन बानायनानै एन्सार बानायनायजों लोगोसे बाहाय सावरायनो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो नोंथांमोनहा नायनो गोसो जादोंब्ला भिडिअखौ जोबजासे नायलाम, जाहाथे मोनसेबो थालाङा जासे गासैखौबो नोंथांमोना मिथिना लानो हानाय जायो। बेनि अनगायैबो आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाया जाहैबाय, भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोननानै एबा गोनांथि जादोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनानै दोन, जाहाथे नोंथांनि लाइब्रेरियाव एड जाना थायो आरो लोगोफोरनो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै ला। दानिया सिगाङाव दङ बे हिसाबै जोंनिया भारताव इडुकेसन कमिसन। बेयो गिबिसिनै माबेया जादोंमोन, माने कुइसना जाहैबाय वुड्स डेस्पार्सआ माला गायसनजादोंमोन। वुड्स डेस्पार्सआ माब्ला गायसनजादोंमोन? बे एन्सारा जाहैगोन 1854 मायथाइयाव वुड्स डेस्पार्सखौ गायसननाय जादोंमोन। दानिया वुड्स डेस्पार्सआ माबि फार्स्ट इन्डियान इडुकेसन कमिसन, बेबो मोनसे। बेखौबो सोंनो हागौ, ओंखायनो गोसोआव लाफा। फार्स्ट इडुकेसन कमिसन इन इन्डियाया जाहैबाय वुड्स डेस्पार्स, जायखौ बै समनि इंलेन्डनि महारानिया दैथायहरनाय जादोंमोन भारताव। माब्ला? 1884आव। बेनि राइट एन्सारा 1884। आच्चा, वुड्सनि फुल फर्म एबा वुड्सनि आबुं मुङा मा? बेबो मोनसे सोंथि जानो हागौ। बेयाव सोंथावथावा जाहैबाय वुड्सनि अरिजिनेल नेमा जाहैबाय चार्ल्स वुड। चार्ल्स वुडआ 1854 मायथाइयाव दैथायहरनाय भारतनि इडुकेसननि जौगाखांनायनि सोमोन्दै। चार्ल्स वुडनि बे वुड्स डेस्पार्सनि सोमोन्दै माखासे थांखिफोरखौ आं मोननैसो बावै खिन्थाना होनो आखायाव लादों नोंथांमोननो। जे बिनि थांखिया जाहैबाय माबि, जे भारताव इडुकेसनखौ गायसननाय आरो इडुकेसननि बेलायाव भारताव एलिमेन्टारि इडुकेसन एबा गुदि थाखोआव मादार इन्डियान लेंगुवेज माने बिमा रावजों सोलोंथाइ लाहोनांगौ। ओमफ्राय गोजौ थाखोआव बा हायार इडुकेसनाव इंराजि रावजों सोलोंथाइ लाहोनायमोन। बेनिफ्राय नाम्बार 2आव बिनि खामानिया जादोंमोन जे गोरों गथ'फोरखौ बृत्ति होनानै गोजौ थाखोसिम लांनाय। बेखौ सोर? बे इस्ट इन्डिया कम्पानिया आखायाव लादोंमोन। बेनिफ्राय आरोबाव मोनसेया जाहैबाय, बाव मोनसे जोबोद मोजांथार हाबाफारिया जादोंमोन। बेवहाय जायफोर फरायसालिया गोग्लैसोनाय एबा जायफोर फरायसालियाव फरायसाफोरनि गोरोंथि बा हारोंथिया मोजाङै दङ, बैफोरबादि सोलोंसालिफोरखौ अनसुंथाइ होनानै गोजौ फारसे लानानै थांनायमोन बेनि थांखिफोरा। अब्ला बे मोनथामखौबो गोसोआव लाफा। बेनिफ्राय दानिया बेहाय नोंथांमोना अपसन एआ थांदोंमोन 1854, बे जाहैबाय वुड्स डेस्पार्सनि माब्ला गायसननाय। बेनिफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना बाहाय नुदों अपसन बि। अपसन बिआव दङ 1857। 1857आ मामोन? बे जारिमिननि जोबोद गोसोखांथावना। बेयो मोनसे जाहैबाय 1857आ जाहैबाय सानथ्रि बिग्रायनाय। अर्थात भारताव इस्ट इन्डिया कम्पानि गायसनजेननायनिफ्राय जागायजेननानै 100 बोसोर खुंबोनाय, बे खुंबोनायाव जानाखि सोबख'नाय बायदिसिनाफोर दङ, बेफोरखौ सानथ्रिफोरनि दारै बिग्रायखांनायमोन 1857आ। बेखौ जों बयबो गोसोआव लानो गोनां। आरो नोंथांमोना गोसोआव लाबावनो गोनां दङ जाहैबाय अपसन सिआव दङ 1757। 1757आ जाहैबाय पलासि दावहा। पलासि दावहानि उनावनो इंराजफोरा भारतखौ आबुङै खुंथायाव लानो हानाय जादों, जाय सिराज उद्दौलाजों जादोंमोन। सिराज उद्दौलाया भारतनि जोबथा मुगल सम्राटमोन। बेजों इंराजजों बाहाय दावहा जादों 1757आव। बे जाहैबाय पलासि मुंनि जायगायाव पलासि दावहा जानाय जादों। बेनिफ्राय अपसन डिआव दं 1947। बेखौथ' जों बयबो मिथिगौआनो, बे जाबाय भारतनि उदांस्रि मोननाय बोसोर। अब्ला अरिजिनेल एन्सारा जाहैगोन 1854। दानिया नेक्स्ट कुइसनाव फैदो। बिनि सिगां मोनसे बाथ्रा लोगोफोर, बे कुइसना जाहैबाय इडुकेसननि सोमोन्दै इन्टारभिउ होनो थांदोंब्ला नोंथांमोना बेखौ सोंगोन, जेरै नेट, टेट, सी-टेट बायदिसिनाव बियो जोबोद कमन कुइसन्सफोर जानानै फैजोबो। नेक्स्टआव जाहैबाय हान्टार कमिसनखौ माब्ला गायसनदोंमोन? हान्टार कमिसन, जायखौ जारिमिनाव हान्टार कमिसन होननानै बुंनाय जायो, बेखौ माब्ला गायसनदोंमोन? दा बेनि राइट एन्सारा जाहैबाय 1882। अब्ला अपसन बिआव दङ बे 1882, अपसन बि। होमबा बेनि राइट एन्सारा 1882। दानिया अपसन एआव मा होदोंमोन नोंथांमोननो कुइसनखौ?
अपसनखौ 1826 आवलाय मा बुस्थु बेखौबो नोंथांमोना गोसोआव लानांगोन 1826 आ जाहैबाय यान्डाबु गोरोबथा ट्रिएटि अफ यान्डाबु बे जाहैबाय मानफोर आरो इंराजफोरनि गेजेराव आथिखालनि ब्रह्मदेश एबा म्यानमार रायजोआव थानाय मा होनो यान्डाबु मुंनि जायगायाव जानाय गोरोबथामोन बियो 1826 दानिफ्राय अपसन सिया मामोन अपसन सिया जाहैबाय 1963 बेखौ आं ओरैनो होफानाय जादों बर'फोरनि माखासे कुइसन थाफादेरथों होननानै बाहाय होफानाय जादों 1963 आ जाहैबाय बर' बिजोंखौ फरायसालियाव थिसननाय मायथाइ बेनिफ्राय आं नोंथांमोननो अपसन डि आव होनाय जादोंमोन 1962 आव बर' सल'मा लिरजेननाय जादों बेखौ गोसोआव लाफा दानिया नेक्स्टआव कुइसना जाहैबाय लर्ड कार्जन्स एडुकेसन पलिसि इन इन्डियान कमिसन लर्ड कार्जनआ दैथायहरनाय भारतआव सोलोंथाइनि सोमोन्दै पलिसि बानायनाय बेखौ माब्ला गायसननाय जादोंमोन बे जाबाय राइट एन्सारा 1902 अपसन ए अब्ला 1902 आ अपसन ए बेखौ गोसोआव लानांगोन बेनिफ्राय अपसन बि आलाय मामोन अपसन बि आ 1950 होनाय दङ 1950 आ जाहैबाय जोंनि इन्डियान कन्स्टिटिउसनखौ आबुङै बाहायजानाय जायखौ 1950 नि 26 जानुवारियाव जोंना बाहायजानाय जादोंमोन बेखौनो सुबुं खुंथाइ सान हिसाबैबो फालिनाय जायो जायखौ जों बेखौ मिथिगौ 26 जानुवारि जों जायखौ फालियो बेनिफ्राय अपसन सि आव दंमोन जोंना 1911 खौ आं ओरैनो फिसा होनाय गोबां जाथायफोर दङ बाहाय बर'नि दङ बाहाय माबे दा कसारिस रेभारेन्ड सिडनी एन्डेलजों लिरजानाय दा कसारिस लिरनाय जादों बेनिफ्राय 1952 दंमोन 1952 आव बर'नि मोनसे गोनांथार गोसोआव लानो गोनां जाबाय बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफादा बेयाव जोनोम मोन्दोंमोन 1952 बेखौ ओरैनो होफादों गोसोआव लानो थाखाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय सेटलार कमिसनखौ माब्ला दानाय जादोंमोन अब्ला बाय अपसन आरो अपसन बि मोननै होनाय जादों अपसन ए आव दं 1917 to 1919 आरो अपसन बि आव जाहैदों 1914 to 1918 बेनि अनगायै नोंथांमोनहा मेन एग्जामाव मोनब्रै अपसन मोननाय जागोन आं बाय मोननैल' होनाय जादों बे मोननैनि गेजेराव मोनसेया जाहैबाय फार्स्टनि 1917 आरो 1919 बे जाहैबाय सेटलार कमिसन गायसननायनि सान बा गायसननाय मायथाइ दानिया अपसन बि आ मामोन अपसन बि आ जाहैबाय 1914 to 1918 बे जाहैबाय फार्स्ट वर्ल्ड वार जादोंमोन गिबि सेथि मुलुग दावहा होननानै बुंनाय जायो जायखौ फार्स्ट वर्ल्ड वार बे जा 1914 to 1918 बे इयाराव जादोंमोन बेखौबो जों गोसोआव लानांगोन दानिया नेक्स्ट कुइसना जाहैबाय वार्डा सिक्किम इन इडुकेसनखौ माब्ला गायसननाय जादोंमोन दा बेनियाव अपसनाव ए आव दङ 1957 बि आव दङ 1937 सि आव दङ 1980 डि आव दङ 1990 बिनिया बबे जागोन सोंनाया वार्डा सिक्किम इन इन्डियान इडुकेसन बे जाहैबाय 1937 आ बिनि राइट एन्सार बाखिखौ आं बाहाय ओरैनो होफानाय जादों अब्ला नेक्स्ट कुइसनाव जों बारदिनि दानिया फैबाय सार्जेन्ट्स रिपर्ट अन इडुकेसन सार्जेन्ट्सनि रिपर्ट हरनाय सोलोंथाइनि सायाव रिपर्ट हरनाय भारतआव बेयो माब्ला जादोंमोन बेखौ नों अपसन ए आव दं 1944 बि आव दं 1884 सि आव दं 1945 आरो डि आव दं 1924 दानिया बेफोरनि गेजेराव राइट एन्सारा जाहैबाय 1944 अपसन ए बे जाबाय राइट एन्सार सार्जेन्ट्स रिपर्ट अन इडुकेसना दाना अपसन बि आव दङ 1884 बेयो मोनसे बर'फोरनि टार्निं पइन्ट जेराव रेभारेन्ड सिडनी एन्डेला एन आउटलाइन ग्रामार अफ द कछारी लेंगुवेज मुंनि बिजाब लिरनाय जादोंमोन 1884 बेनिफ्राय सि आव दङ अपसन सि आव 1945 सेकेन्ड वर्ल्ड वारनि जोबनाय एबा 1945 आव UNO आ गायसनजादोंमोन UNO जायखौ मा होनना बुङो UNOनि ओंथिया माबे इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसन बियो 1945 आव गायसनजानाय जादों बेखौ गोसोआव लाफानांगोन अपसन जि आव दङ 1924 आ जाहैबाय बर'फोरनि जे बिबार लाइसि बेखौ सुजुनाय जादोंमोन गिबिसिन लाइसि बिबार लाइसि जायखौ सतिश चन्द्र बसुमतारिया सुजुनाय जादोंमोन बेनिफ्राय अब्ला जोंनिया सार्जेन्ट्स रिपर्ट अन इडुकेसना 1944 दाना नेक्स्ट कुइसनाव जों फैदों नेक्स्ट कुइसना जाहैबाय इन्डियान इडुकेसन कमिसन राधाकृष्णन कमिसन दानिया जोङो दहायनिफ्राय जेसेबांनाखि कमिसनफोर मोनबोदोंमोन बेफोरो गासिबो इंराज सोरखाराव अर्थात ब्रिटिश रुलनि समाव जाखांबोनाय गासिबो इन्डियान कमिसनमोन दानिया फार्स्ट भारतारिफोरजों दाजानाय कमिसन जे जोंनि इन्डियान इडुकेसन कमिसना भारतारिफोरजों गायसनजानाया बेनो फार्स्ट अब्ला बेखौ गोसोआव लानांगोन राधाकृष्णन कमिसन एबा जायखौ इन्डियान इडुकेसन कमिसन होननानै बुंनाय जायो बेखौबो जों गोसोआव लानो नांगोन दानिया बेयाव मोननै अपसनल' होनाय जादों मोनसेया जाहैबाय 1938 to 1945
ओमफ्राय मोनसेया जाहैबाय अप्शन बि आ 1948 to 1949 दा बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन बि 1948 to 1949 बे जाहैबाय जोंनि भारतनि फार्स्ट इन्डियान एडुकेशन कमिशन गायसननाय जायखौ राधाकृष्णन कमिशन होननानै बुंनाय जायो जायखौ राधाकृष्णन कमिशन डक्टर राधाकृष्णनआ सोरमोन बेखौ जोङो गोसोआव लानांगोन बे जाहैबाय फोरोंगिरिफोरनि बिफा जायखौ होनना बुंनाय जादों जाय 5 सेप्टेम्बराव फोरोंगिरि सान हिसाबै जायखौ फालिनाय जायो एबा फार्मार प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बेखौ गोसोआव ला दानिया अप्शन ए आव दंमोन 1938 to 1945 बे जाहैबाय बेखौबो गोसोआव लाफानांगोन बेयो सेकेन्ड वर्ल्ड वार बिगिन जादोंमोन जागायजेनदोंमोन 1938 आरो जोबनाया जादोंमोन 1945 बेखौबो जों गोसोआव लानांगोन दानिया नेक्स्ट कुइसनाव जों बारदिनि मडालियार कमिशना माब्ला गायसनजादोंमोन बे जाहैबाय राइट एन्सारा जाहैबाय 1953 अप्शन ए नि 1953 आव गायसनजानाय जादोंमोन बिनि राइट एन्सारा बेनिफ्राय बाकी ए बी सी डी आरो अप्शन दंबावो बेखौ जों गोसोआव लानांगोन 1915 खौ जों गोसोआव लानांगोन बर'फोरनि गिबिसिन लिरजाबनाय बर'नि फिसा आयेना लिरजादोंमोन जायखौ बै समनि गवालपारा जिल्लानिफ्राय दिहुननाय जादोंमोन बेखौबो जों गोसोआव लानो हाफानांगोन बेनिफ्राय अप्शन सी आरो डी खौ आं बाहाय ओरैनो होफानाय जादों अब्ला नेक्स्ट कुइसनाव जों बारदि थाबैनो बे जाबाय कटारी कमिशनखौ माब्ला दादोंमोन कटारी कमिशनखौ माब्ला दानाय जादोंमोन बेखौ जों बयबो गोसोआव लानांगोन कटारी कमिशनखौ फ्राय कुइसन खालामो बेयाव अप्शन ए बी सी डी मोनब्रै होनाय जादों अप्शन ए आव दङ 1980 to 87 बेनिफ्राय दङ 1964 to 66 1967 to 1937 1934 to 1998 बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन बी 1964 to 1966 बे जाहैबाय कटारी कमिशनखौ दानाय अब्ला बेखौ गोसोआव लादो बा आद्राखौ ओरैनो होफानाय जादों दाना नेक्स्ट कुइसनाव जों बारदिनि निउ इडुकेशन पलिसिखौ माब्ला दादोंमोन निउ इडुकेशन पलिसि गोदान भारतनि सोलोंथाइनि पलिसि बिथांखि बेखौ माब्ला दानाय जादोंमोन बेयाव अप्शन मोनथाम होनाय जादों मोनथामनि गेजेराव फार्स्टआव दङ 1992 सेकेन्ड 1920 थार्डआव 1986 जोङो बेखौ दानिया बेनि राइट एन्सारा जाहैबाय निउ इडुकेशन पलिसिया 1986 बेखौ जों बयबो गोसोआव लानांगोन 1986 बेनिफ्राय 1992 बे गोबां बायदिसिना इयार जानो हागौ बेखौ आं होनाय जायासै 1920 जाहैबाय बेखौबो आं बुंथ'ला दानिया नेक्स्ट कुइसनखौ बारदिनि नेक्स्ट कुइसनाव फैबाय जोबनाया दानिया जोंना राइट टु इडुकेशन एक्टखौ माब्ला दानाय जादोंमोन बेखौ जोङो गोसोआव लानांगोन राइट टु इडुकेशन एक्ट बे जाहैबाय जोंनिया 2009 मायथाइयाव बेखौ दानाय जादों बेखौ राइट एन्सारा बेनिया 2009 बेनिफ्राय अप्शन बी आरो सी आव दङ 1905 जाहैबाय पार्टिशन अफ बेंगल माने बेंगलखौ बंग बोखावनाय बा बेंगलखौ बोखावनाय जादोंमोन लर्ड कार्जननि समाव 1905 आव बेखौ जों गोसोआव लानांगोन बेनिफ्राय अप्शन सी आव दङ अप्शन सी आव जाहैबाय 1942 आ मामोन बेयो जाहैबाय क्वाइट इन्डिया मुभमेन्ट एबा भारत नागार सोमावसारनाया बाहाय जादोंमोन 1942 आव जों बेखौ गोसोआव लाग्रोनांगोन होमबा बेनि राइट टु इडुकेशन एक्टआ जाहैबाय 2009 बेनि राइट एन्सार बेनि अप्शन 1905 आ जाहैबाय पार्टिशन अफ बेंगल बंग बोखावनाय बेनिफ्राय सी आ जाहैबाय 1942 आ जाहैबाय क्वाइट इन्डिया मुभमेन्ट एबा भारत नागार सोमावसारनाय अब्ला गासै नोंथांमोननाव 11टा 11टा कुइसन होबाय कुइसन जायखौ इडुकेशन कमिशनफोरनि सायाव बेच खालामनाय बेजों लोगोसे प्लास गोबां सोंथिफोर सोंलांबाय बिनि गेजेराव नोंथांमोना भिडिअनि सायाव मोजां मोननाय गाज्रि मोननाय नोंथांमोननि मोजां मोनदोंबा रिक्वेस्टआ बेनो लाइक खालामनानै दोन शेयार खालामना हो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आं नोंथांमोननो बेबायदि मोजां भिडिअ बानायबाय थानो हायो आरो साबस्क्राइब खालामनायनि उनाव नोंथांमोनना बेल आइकनखौ थुनानै हो अब्लासो नोंथांनियाव नटिफिकेसना थाबैनो सौहैगोन अब्ला लोगोफोर गोजोननाय थाबाय।